Hello friends, welcome back to my channel बियन बड' ब्लग। आচ্ছা लोगोफोर, दिनैहाय गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ मोना गुना खोमसि खोमलाव समाव बराय हरलायबाय। ओमफ्रायहाय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर ब्लास्टिं, माने दिवालि जोबनानैसो बमा दिनैहाय फुरा बेरफुसार होजोबगोन आरो आङो मारै टेकनिकै गावगोन, आल्ट्रा प्र मेक्स लेभेलनिसो गावगोन। दिनै बमाखौ नायलांबाय था, खामान माबा माबि लाइन सार बं बाहायनानैसो गावगोन दिनै नैबे बमाखौ बेरफु होजोबगोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो, मा मा रोखोम मा मा टेकनिकजों गावो दिनैनि बम ब्लास्टिंखौ। अब्ला let's go. माने जोंना बानायगासिनो आरो ब्लास्टिं होग्राया नैबेनो लाइन सार नलि दासो गुलि थुमगासिनो नङा होमबा? जों बावनो गावगोन नङा होमबा? नंगौ, बावनो होगोन जोङो। जाबाय जाबाय, थौदो लादो, फुरा थयारि जाजोब्बाय। नै वान शट, बेयो फार्स्ट शट लाइन सारनि सिङाव नै थालायाव मोनसे दंबावो, बेखौ सावना होनायग्रोसै। फार्स्ट शट Oh my god! Single shot. Hey, एबारनिया dual shot नायनो हागोन नै dual shot. ओइ दाना shot. एबाराव 12 shot होगोन आरो जोङो, 12 shot। फुरा गुलि थुमखावलागासिनो 12 shotआव नङा होमबा? बोरै बोरै खालामनांगौ नायबे बिजौखौ एसे जेरनांगौ, नायनानै लाखादो। जोंना नैबेनो आसोला बम ब्लास्ट होग्राया गोदो माबायाव सिक्किमाव होना फैदों नामा नों? बम ब्लास्ट होग्रा बे सिक्किमनि बल्डारखौ होग्रा, दिनै एथमाखौनो होगारसै नङा होमबा? देवालि जोबनायसैलाय बेयो। माने एबारना फुल शट आरो नै फुरा फुल गारसनजोबगोन आरो। नाङा बुरला माबाया जायलासो। एबाराव दाबायजोबसै जोङो नै, सोजोब जा दं हो। थाब जेदलै थाब जेद, एथ' लेजि नङा, बिदिजों थैगगोनसोलै नोंजों। बे ओरै गावलायनांगौआव बिदियाव थैगगोन। बेनोलायनो सिक्किमाव ब्लास्ट होग्रा नै माबायदि फगगासिनो, थैगगोनसोलै आयै। एथ'बां लेजि गुलि थुमनायानो न'। फुरा तयारि जागासिनो जोंना नै, बेनोलायनो सिक्किमाव ब्लास्टिं होग्रा, एसेबां लेजि गावनो थैग्रोगोन माथो। बिदिजों मा जानांगौ? सोजोब सोजोब, थरसेल' दोन। तयारि फुल लाइन सार, एबाराव नायदो फुल शट माबायदि गोमो। लान्सार बुंदोंलै। होदो एबाराव होदो, एबाराव लास्ट शट दै। बाव 11था सोबाय, नैबेजों 12था दा गारसनगोन जों। हमथा हमथा। गोमजोब्बाय गोमजोब्बाय, 12थाबो खेबसे नांजोब्बाय। बेनो लास्टमोन जोंना शटआ। लाइन सारा लालाय थिखोलाय, उखुन्दैया माबायदि गयो र' र' हं लालाय, ओरै थिखोलाय थिखोब्रा। नलि गुन्दा मोनामलायखाबाय। बेनोमोन आरो जोंनि लास्ट दिवालिनि, थारमाने कालि फुजायाव दाखालि गावनानै आग्लायनायखौ जों बेयाव लागायजोब्बाय आरो, नलियाव होना होजोब्बाय। दोनदो फाग्ला ब्लास्टिं होग्रा मानसि होना जाग्रा नुखायो स्टाइलफोरखौ। लासै बान्दोथौ लादो लादो, दा फैजाला फैगोन नोङो, पुलिसफोरजों लांफैजालाबायगोन। ब्लास्टिं होग्रानो बेनो। अब्ला बेनोमोन दिनैनि ब्लास्टिं भिडिअआ लास्ट दिवालिनिया। उखुन्दैयाथ' खुगा लायबाय, सप्तासेबाबो गबाय थाखासिगोन बादि मोनबाय आं।